Hello everyone, good morning. गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। दायो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय मा सनामा मा बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै न'आव फुजा होनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बे फुजा होनायखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय था आरो लोगोसे नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। नै लोगोफोर फुजानि रेडि खालामजोब्बाय। प्रसाद हाबायनि प्रसाद नालेंखर, आपेल, आंगुर, थालिर, बुट, बादाम, दायो सिनि, गाइखेर, नालेंखर बिदै होनोसै आरोना बेवहाय। गाइखेर होबाय। नैबेयो नालेंखर बिदै। दै बायदि नुयो नै नालेंखर बिदै एसे बाव। होबाय। ओमफ्रायो सिनि होनोसै सिनि। लगायनोसै मिक्स खालामनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था। गाइखेरजों नालेंखर बिदैजों सिनिजों मिक्स लगायजोब्बाय नै। नै बेखौबो नांगौ। दाहाय सारगोन बेखौ। सारगोन ना सावगोन? सावगोन। नै लोगोफोर आं दायो बेखौ मिक्स खालामनोसै थावजों सिन्दुरजों मिक्स खालामनानै फाथालायाव फुननोसै। बिदि फुनजोबनांगौ नै लोगोफोर। बिदि थालिर गांखंसो आरोना। ओमफ्राय बेखौ बिदि हानानै सिन्दुर थुबाय। ओमफ्राय दा बावहाय प्रसाद होनोसै आरोना प्रसाद। आरो नै बिदि मडेल मोनसे नै फिसा फिसा। आरो नै बिदिखौ मा होनो नोंथांमोना मिथिबा कमेन्ट हरदे। कमेन्टआव बुंहर। माने थालिर गांखङानोखा। ओमफ्राय बिदि फाथालिखौ मा होनो आरो नै बिदिखौ मा होनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे मिथियोब्ला। बिदि फाथालिखौ मा बुङो आरो बिदि फाथालिखौ मा बुङो मिथियाबा आं खोन्थाहरगोन। नै लोगोफोर दायो रेडि जाजोब्बाय। नै बियो फाथालि, ओमफ्राय नै बियो प्रसाद, ओमफ्राय नै बियो माइरं गैयि प्रसाद, ओमफ्राय नै बे बिबार, ओमफ्रायो नै बियो मा होनो बेखौ बेहेर बिलाइ, थाइजौ बिलाइ, माइरं, जायखिजाया फिथाइ सामथाइबो दंलाबायो। ओमफ्राय मिक्स खालामजोबनाय आरोना। दाहायो अराव सावगोन बेखौहाय। ओमफ्रायो नै बियो सेलेखा, जेवारि, लेखा जुनायाव फिसा फिसा मा मा बुस्थु दंलाबायो। ओमफ्राय नैबाव बेहेर बिलाइ, थाइजौ बिलाइ, दुब्रि हाग्रा, खुन, फदम बिबार, फैसा खुस्रा, ओमफ्राय नैबाव मा मा दंथाय मिथिला। जायखिजाया बेफोर गासैबो बुस्थुफोरखौ नांजोबगौ आरोना जोंनि फुजा होनायाव। बिराद फिसा फिसौ बुस्थु नांगौ। आयु बाब। नै लोगोफोर दायो मोनसे सावबाय नै मोनसे।
Này लोगोफोर मोनसे सावखांबाय ओमफ्रायो मोनसे दंबावो जा गोलोमजोब्बाय आङो नै जा गोलोमजोब्बाय गोलोमजोब्बाय आं अयथासारनो जा सान्दुं गोसा आरो मोनसे सावनो दंबावो लोगोफोर दासो मोनसे सावखांदों इयाव सान्दुं गोसाथार नै मोनसे सावनो हानायनि जानोसै बाबायाबो नै मायाबो हा जादे आमाय मोनसे सावखांबाय ओमफ्राय मेथाइ जाबाय आरो नै लोगोफोर दायो मोनसे सावबावनोसै रेडि जाबाय नै आमाय दायो बेखौ सावबावनोसै लोगोफोर र' सना र' नै लोगोफोर बिबार हरलायलायबाय साफा साफा समायना रमायना साजायनानै सावगासिनो लोगोफोर अयथासार सान्दुं गोसा ओमफ्राय आं सावासै जारुखौ लाबाय आङो बिमाया सावबाय ओमफ्राय बेखायनो आं जारुखौ लाबाय सान्दुं गोसाथारना दहायबो जि बोरैबा जादों खावलाय गोजा गोजानो जारुआ गोलोमनानैनो मा बोरैबा जाजोबदों सान्दुं गोसाजों माजों खावलाय गोजा गोजा गोजानो नै लोगोफोर दायो जोबजोब्बाय मोननैबो सावखांबाय दायो फोथा थुनोसै फोथा दै सान्थि सारनोसै बिदाय होनोसै नै लोगोफोर दायो जैग्य सावखांबाय जैग्य सावखांनानै सा लोंबाय नै बियो लाड्डु ओमफ्राय बिस्कुट साहा दै गुदुं दै गुदुंसो लोङो नै आमाया आनैया नै जोंना आमाया बेनो सावदों जैग्यखौ आनै जादो आनै आमायालाय आमायाबो जादो गोथाव साना मावो खोमाय थां ओमफ्राय संनानै जाफैयो हिनजाव सानैजों मोनजाबाय जाजोब्बाय माथो मावला दंबाबो लामा नायखाया आरो मालायबा आं हाया नों हाया नों हा होनलायगौ बिसोर बिदि गैया सिखारबाय खेबसेखाय साफामोन मानो आलदा जुदा माबालायनांगौ आलदा जुदानि आमाय बयबो नागिरलायबाय थायो हाबसन हाब्रु जाबाय थायो जायखिया देनाङो गुबुन माबासै दा रबिबार बारायखौ लानानै सावदो बाय बाय नै लोगोफोर दायो फुजा जोब्बाय आमाय आनैमोनहाबो थांजोब्बाय दायो जोङो ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै आरोना जि मेंबाय फुंनिफ्रायनो सानसे थाबायबाय थाबाय खामानि मावबाय थाबाय मेंजोब्बाय आइदै आइदै सना आइदै हेल' हेल' आदौ आइसुर हाय
हाय सना हाय होनदों दे ओइ दायो ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै लोगोफोर आइदै सना आइदै उल्था नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय सना बाय बाय आब'मोन आदामोन बाजैमोन मादैमोन उनाव लोगो मोनफिनगोन ने सना